माइ हाहैनो नागिरदों लोगोफोर आंहा दिनै न'आवहाय हासबेन्ड गैया आरोना हारसिङै हाहैनोसै आरोना आङो नै खासियाबो संबाय गिदिर लाखाबाय आरोना माइयानो जाजोबथारबाय आरोना लोगोफोर जा खस्थ' गायबाय हायाव गेलेमजोब्बाय आरोना अबस्था गैलानो जोंहा दा बायदियावहायसो गायखायो आरोना लोगोफोर मेसेङावसो दैज्लाङावहाय जोंहा गायखाया आरोना बेखौल' गायखादोंमोन दायो नै अबस्थायानो इदि जाजोब्बाय आरोना माइयाहाय गेलेमजोब्बाय आरोना नै बेफोरखौ हाखांजोब्बाय आरोना बेजों एसे दङ बेखौ हानोसै आरोना आङो हारसिङै हासबेन्डबोथ' गैखाया दायो आं हारसिंनो दसे हानानै थांसै आरोना लोगोफोर बेखौ खालायलायसै दायो हाबाय आरोना आङो लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम माइ हाफेरदों आरोना आङो बारा हानो रोङा आरोना उफाय गैया हानांसिगोन हानो रोङाबाबो बे हादों मालाय सिबाया दायो हाखांबाय लोगोफोर एसेल'सै आरोना दसे हानानै थांसै आरोना आङो दायो नै दायो आङो हाबाय आरोना लोगोफोर बेखौ रोगानोसै आरोना दिनै एसे रोगानोसै ओमफ्राय गाबोन रोगानोसै आरोना खोमसिब्रोम जालायलायबाय आरोना लोगोफोर दायो मोनाबाबो अरजाया आरोना न' खाथिखा दायो आङो माइ बजाखौ जमा खालामनानैल' गालांसै आरोना गाबोन फुङाव लांफैनोसै भिडिअ'आ बेखिनियानोसै मोजां मोनदोंबा भिडिअ'खौ लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय आंनि पेजखौहाय जायफोर गोदान बिसोरो फल' खालाम आरो जायफोर इउटुबाव नायदों बिथांमोनहाबो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो आरोना